हेल' लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसेबाव बरायग्रोनानै लाग्रोनाय थालायबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैलायबाय मोनसे गोदानै मस्ट कमेडियान बड' शर्ट मुभिनि सायाव आपडेट भिडिअ लानानै। लोगोफोर नोंथांमोना बे मोनसे गोदानै शर्ट मुभिनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासे नायलांबाय थायोब्लानो जाबाय लोगोफोर। लोगोफोर बर'नि सासे बयजोंबो सिनायजाखानाय सासे करिय'ग्राफार बिथां सोमावसार बसुमतारीनि बिथांनि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सन होनायाव मोनसे गोदानै शर्ट मुभि, जाय शर्ट मुभिनि मुङानो जादों फान्दायसुला। ओमफ्राय लोगोफोर बे मोनसे गोदानै फान्दायसुला मुंनि मोनसे गोदानै शर्ट मुभियावनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों बर'नि सासे बयजोंबो सिनायजाखानाय फावखुंग्रि बिथां एक्ट्रेस हेलिना दैमारि बिथांनि फाव खालामनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों आरो फाव खालामनायखौ नुनो मोनबावदों जयसिं बसुमतारी, लैथोमा मोसाहारि, लाइथुन नार्जारि आरो लोगोसे बिथां दाब्ला बिथांमोननि फाव खालामनायखौबो नुनो मोन्दों आरो फैला बरगयारि बिथांमोननि फाव खालामनायखौबो नोंथांमोना नुनो मोनखादों। बे मोनसे गोदानै शर्ट मुभिया जोबोरैनो इन्टारेस्टिं जादों। नोंथांमोना जुदि दासिमाव सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला आरो नुसनबायाखैब्ला बयबो नोंथांमोना थांनानै नायहैनो हागोन। बे गोदानै मोनसे शर्ट मुभिखौ जों बबे चेनेलनि गेजेरजों नुनो मोन्दों होननानै बुङोब्ला BRB फान एन्टारटेनमेन्ट चेनेलनि गेजेरजों बिथांमोना हगारनानै होदों। बे चेनेला गोदानसो, नोंथांमोना बयबो थांनानै सापर्ट खालामहैब्लानो जाबाय लोगोफोर। बिथांमोना बे मोनसे गोदानै फान्दायसुला मुंनि मोनसे गोदानै शर्ट मुभिखौ पार्ट बाय पार्ट रिलिज खालामगासिनो आरो बिथांमोना एपिसड 4 सिम अलरेडि रिलिज खालामखाबाय। नोंथांमोना दासिमाव नायालासिनो थादोंब्ला बयबो एपिसड 4 सिम नायहैदो आरो बेनि नेक्स्ट एपिसडखौबो बिथांमोना थाबैनो रिलिज खालामनानै होगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। नोंथांमोना सोर सोर नायनो एक्साइटेड कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो आरो सोर सोर नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङ बयबो बे साननैसोखौ नेनानै थाथ'लायदो। लोगोफोर दासिमनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान गोदान रेगुलार आपकामिं बर' सावथुनफोरनि आरो मिउजिक भिडिअफोरनि माखासे मोजां मोजां शर्ट मुभिफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोन्थिनो मोनबाय थायो।